মহারাষ্ট্র নহয় নেপালতো বনাব महाराष्ट्र तो इंडिया है नेपाल बनाबले गई आसो अभी बस नेपाल में हमारा बोरो है बोरो लोग है उन लोग के लिए हमारा वो गेस्ट हाउस बनाना जरूरी है इसके बाद वो जम्मू कश्मीर में देखो वो भी हमारा थोड़ा रिलेशन है बे जोंनि आखायावनो थायो जों आरोबाव आसा फारिगोन जेसेबांखि जौगानाय गोजोननि बागै खामानि मावा मानो मोनसे खोथाखौ जाहाथे जेब्लाबो गोसोआव लाखियो जे जोंनि इयुन जोलैनि रैखाथिनि थाखाय बायदिसिना जाहाथे थांखि बिथांखिफोर लानानै खामानि मावलाङो खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे रिपर्टसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर गिबिसिन खौराङाव दङ बिपिएफनिनो हाग्रामा महिलारि सारनि सायाव नैथि खौराङाव दङ जाहैबाय जेम्स बसुमतारी बिथांनि सायाव थामथि खौराङाव दङ जाहैबाय नैबे एमपि जयन्त कुमार बसुमतारी सारनि सायावहाय ब्रैथि खौराङाव दङ जाहैबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामानि सायावहाय आरो जोबनायाव आङो डक्टर अनजालि दैमारि मेडामनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन जों गिबिसिन थारावनो बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि सायावहाय फंनैसो सावरायलायनोसै हाग्रामा महिलारि सारा देरहाखांनानैहाय समायखिराखौबो लाखांबाय रायजो राजानि खामानि मावनायनि थाखाय नाथाय बिसोरहा बिपिएफ पार्टिहा सरकार दानायनि माखासे खामानिया आद्रा जानानै दङ खोनानो मोनदों दिनैनि समावहाय सरकारखौ दागोन आसामनि गभर्नर श्री लक्ष्मी प्रसाद आचार्यया अलरेडि बिथांखौहाय लोगो हमगोन फुंबिलिनि 10:50 रिंगायावहाय दिनै बिथांमोननि सरकार दानाया क्लियार जागोन जों बेखौहाय नुनो मोनदों रायजोफोर सोर सोर इएमखौ लानानैहाय सरकार दायो बेखौ उनावसो मिथिसिगोन दानिया फैदो बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा साख्रिनि बेलायावहाय मा फोरमायखो देरहाखांनायनि उनावहाय प्रमोद बर डांगरिया जिखिनि एपइन्टमेन्ट दिसिले किछु इलिगेल আছে এই इलिगेल बिलाक केन्सेल হব आको आमी नतुन দিব बेनि सायाव आंहा एसेबां बुंनांगौ होननानै आं सानना रायजोफोर मानोना गोदान सरकार फैनाय लोगो लोगो लिगेल इलिगेलखौहाय नायबिजिरनांगौआ सरकारनि दायित्वखा सोरबाया जुदि इलिगेल खामानि मावदोंब्ला बेखौहाय गोदान सरकारा थिक खालामनाय बियो सरकारनि दायित्वखा दा जायफ्रा इलिगेलनि साख्रि मोनदोंमोन बै बायनाय सरकारावहाय नै बिथांमोनासो सिन्था खालामनो गोनां जानानै फैदों आरो जायफ्रा लिगेलनि साख्रिखौ मोनखादों जेनुइनलि एपइन्टमेन्ट मोनखादों बिसोरो जेबो गिनांगौ गैया होननानै आं सानो आरो आंनि साननाय मथेब्ला हयथ' एसेबां गोहोम गोलैनाय नङा खोमा इउपिपिएल पार्टिनियावहाय बेबायदि इलिगेल साख्रि मोनदों होननानै आं सानाखै रायजोफोर नुनोसै समासो फोरमान होगोन नंगौना नङा दानिया फै जों सावरायनोसै सासे चिरां जिल्लानि बिपिएफ पार्टिनिनो एमसिएलए नोंथांमोना नायदो ओरैहाय जेम्स बसुमतारी बिथांखौहाय आङो एफाग्राब निहाथ आखुनि लिडार होननानै सानामोन माब्लाबाबो आं सानफेराखैमोन बिथांखौ बेबायदि बाथ्रा बुंग्रा होननानैहाय नोंथांमोना खोनासं बिथाङा मा बुंदों जेनेरेल पाब्लिकखौ जों बोजबनानै लागोन जों मोननायनि बेलायाव जेनेबा नोंथांमोना गावसोरनो मावखागोन हिसाबै सिस्टेमेटिक लांबानो जाबाय जोंनि मानसिफ्रा भट होनायफ्रा पार्टिना मोनग्रोजोबथोंसै बिनि उनाव बिसोरखौ लासै लासै मोनहोजोबनोसै जों देरहाबाय बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा दैदेनगिरिया दैदेनगिरिखा लिडारा लिडारखा दा लिडार जानायनि उनावबो जुदि नोङो बेयो उमुक पार्टिनि बैयो उमुक पार्टिनि बेफोरबायदि सायख'योब्ला अब्ला रायजो राजाफोरनि गेजेराव माबायदि खामानि मावगोन नोंसोरो बर' हारिनि थाखायसो लिडार सोरबा सासे व्यक्तिनि थाखाय लिडार नङा सोरबा नोंनि जाति खुरमानि थाखायल' लिडार नङा नोंनि जाति खुरमायाल' नोङो भट होनानै देरहाहोआखै बेबायदि गाज्रि आखुनि गोसो लानानैहाय लिडार जायोब्ला माबोरै सोलिनांगौ जाखो जेम्स बसुमतारी नोंथां बेदिजोंलाय बोरैथो सोलिनांगौ बर' हारिखौहाय गोजौ लेभेलावहाय लांनो थाखायसो बर' हारिखौहाय मोजां दैदेनलांनो थाखायसो नोंथाङा एमएलए एमसिएलए जादों नाथाय नोङो सोरबाया इउपिपिएलनि सोरबाया बिपिएफनि बेबायदि जुदि सायख'योब्ला
अब्ला नोंनो भट होनायनि माथो गोनांथि दङमोन बेखौ रायजो राजाफ्रा साननो रोङाखिसै नामा? बेबायदिजोंथ' जायाना, गासैखौबो समानै नोजोर होलांनांगौ। मोनफ्रोमबो सरकारि स्किमा मोनफ्रोमबो नोंसिनि बिबाना रायजो राजाफोरनि थाखायनो। रायजो राजाफ्रा दावहा नांनायखायसो दिनै बिएसि, बिटिसि, बिटिआर एकना जानानै फैदों। अब्ला जुदि नोंथांमोना थाखा फैसानिल' लबखौ लानानैहाय धोन सम्पतिखौल' सायख'नानैहाय नोंसोरो गावनि जाथि खुरमाखौल' जुदि फेदेरनो फोलावनो सानोब्ला अब्लालाय बर' रायजो राजाफ्रा मा खारनैथो लिडार सायख'खो नोंथांखौलाय? बेबायदि साननो गोनां जानानै फैदों रायजोफोर। बे समाव जोङो सावरायनोसै रायजोफोर थामथियावहाय जाहैबाय इउपिपिएलनि एमपि जयन्त कुमार बसुमतारी सार। बिथाङा बेयावहाय मा मेसेज टुइट खालामनानै होदों नोंथांमोना नायब्लानो जाबाय। बिथाङा गावनि फेसबुक पेजआवहाय बेखौहाय फोरमायनानै होदों। 16टा पावारनि माखासे डिपार्टमेन्टखौहाय बेवहाय फोरमायनानै होदों। दा आं सानो बेखायनो इउपिपिएल पार्टिनियाबो गोबांथार लेट जाबाय। नोंथांमोननियावहाय बै समावनो जों सोंखादोंमोन, आंबो सोंदों, हिसाब गैयै सोंबोदों आङो, पावारा मा, डिपार्टमेन्टआ मा? दा बेखौ आंबो सोंबोबाय थादों, नाथाय रावबो एन्सार होआखै। सोरबा बिक्रम दैमारियाबो एन्सार होआखै, सोरबा कास्टम बसुमतारियाबो एन्सार होआखै, सोरबा इउपिपिएलनि मावथिफ्राबो एन्सार होआखै। नाथाय दिनैहाय अखा हाखांनानैसो खफ्रि हमनाय बायदि जेनखांनायनि उनावसो बेफोरो नुजानाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। अब्ला आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामा महिलारि सारखौहाय ओरैनो जाम्बा बानायलांबाय नङा होनब्ला? बर' हारिखौहाय आदुवा खालामबाय नङा होनब्ला? दिनै गावनि मोननांगौखौ हास्थायनानैनो सासे बामोना बेबायदि खामानि मावनाय जोङो नुनो मोनबाय। बेसेबां लासिंसिं बर' हारिनि थाखाय। दिनै हाग्रामा महिलारि सारा चिफ नामा? सिएमसो। दिनै सिएमसो दोनजाबाय माथो। इउपिपिएल पार्टिनि दैदेनगिरि प्रमद बर' सारखौ बुंदोंमोन, लाजि फोनांदोंमोन सिएमसो होननानैहाय। दिनैबो माथो हनै बिपिएफनि चिफआबो सिएमसो। 29टा सिट मोनलायनानैहाय सिंगेल सरकार दानो खाबु मोनलायनानैबो सिएमसो नाम दोनजाबाय माथो। बेखौनो रायजो राजाफ्रा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौहाय मोजां मोनो। दिनै माथो खालामजाखो बर' रायजो राजाफ्रा? आरोबाव मा खालामबावगोन नायलांबाय था, नायलांबायल' था नोंथांमोना। बे समाव फैदो रायजो राजा नोंथांमोन, जोङो सावरायनोसै हेमन्त बिश्व शर्मा मामानि सायावनो। दिनै हेमन्त बिश्व शर्मा मामाया बर' हारिखौहाय अलखदाव खोख्लैखांबाय। बर'नि सासे लुबैसुला चिफखौहाय दिनैहाय साक्सेसफुल खालामनानै होलांबाय, खुगाजों बुंनानैनो बेबो। नाथाय बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेखौ जों मिथिया नङा, मोनथिखादों। सिगां जेरै सालायदोंमोन दाबो बेबायदिनो सालायगासिनो दङ आरो बेबायदिनो सालायलांबाय थागोन। बे बाथ्राखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामाया ससियेल मिडियानि सिगाङाव बुंखादों। एकमात्र गोजा बाथि सावनानै गारि सालायनायनि बाथ्राखौल'सो खुगाजों बुंलांनानै होदों। पावारा बेनो। दा 16टा जे डिपार्टमेन्ट दङ बेखौ सिगांनो लाबोफिनखाबायमोन। बेखौहाय अलरेडि बिपिएफ पार्टिनि मानसिफ्रा लाखोमानानैहाय रायजो राजानि सिगाङाव इउपिपिएल पार्टिखौ बदनाम होबाय थादों। नाथाय इउपिपिएलनि मानसिफ्राबो बे नटिस बिलाइखौ रायजो राजानो दिन्थियाखै, बेयावनो गोरोन्थि जाबोबाय। दा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा 2026आवहाय 2026 मायथाइयाव भटआव देरहानो थाखाय रायजो राजाफोरखौ फुस्लायगासिनो दङ। थाइब्रैखिया माइरंखौहाय फ्रियाव होनायनि बाथ्रा बुंदों। रेशन कार्डखौहाय फ्रियाव होनायनि बाथ्रा बुंदों। देरहायोब्ला जाग्रा थावखौबो बिथाङा रेहाय होगोन होननानैहाय बाथ्रा बुंनाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर। फारसेथिं लाइमोनफोरनो साख्रि होदों। बिटिसि यानिखि आसामाव थानाय प्लेन ट्राइबेलफोरनि थाखाय साख्रि ओंखारदों। एपिएससि इउपिएससि फोरनि थाखाय जायफ्रा एपिएससि इउपिएससि पास जानानै थाबाय बिथांमोना बे समावहाय साख्रि एप्लाइ खालामनानै लानो हागोन। गाहायाव बिनाय बायदि डकुमेन्टसफोरखौहाय होनानैहाय
फोरमान बिलाइफोरखौ होनानैहाय बे समावहाय साख्रियाव जइन जानो हागोन। नैबे दाननिनो अक्ट'बर दाननिनो 25 अक्ट'निफ्राय लानानै 31 अक्ट'सिमहालागै बियो एडमिशना सोलिबाय थागोन, जयनिंआ सोलिबाय थागोन होननानै जोङो बेयावहाय नुनो मोनदों रायजोफोर। दाने जोबनायाव जोङो सावरायलायनोसै ओरैहाय डक्टर अनजालि दैमारी मेडाम, एपिबि पार्टीनि आफादगिरि। एपिबि पार्टीया बे समावहाय मा बुंदों नोंथांमोना खोनासं। गिबियावनो मैया मानगोनां हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननायाव जा बिटिसि सोरखार गोदानै दाफुंजाबाय, बेनि थाखाय बिथां हाग्रामा महिलारीजों लोगोसे बिपिएफ हान्जाखौ जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड एपिबिनिफ्राय गाहाम हामलायथि बावहरबाय। जों आसा खालामो इसोरा बिथांमोनखौ बोर होगोन, मोजाङै मोजां दैदेनलांनो एबा सामलायलांनो हानाय बादि। जों मिजिं खालामो मानाव गेदेर हाग्रामा महिलारी बिथांनि राफोद दैदेननायाव 6 स्केड्युल एबा जा 6थि फारिलाइ बिनि जाफोर गोहो आरो जा आखुथायफोर बेफोर गासैखौबो गायसनफिनजोबनो हागोन आरो लोगोसे गासैखौबो दिदोमै लाखिफिननो हागोन होननानैहाय। हाग्रामा महिलारी सारखौहाय मान बावहरदों। बर'फोरनि गेजेरावहाय पलिटिक्सनि बिजनेस वमेना एपिबि पार्टीनिनो आफादगिरि। सिगांनि समावहाय गुवाहाटीनि कटन कलेजावहाय लेक्सारारमोन होननानैहाय आं खोनानो मोनदों। इयुनावहाय बिथाङा वमेन जास्टिस फरामनि आफादगिरि आरो बिनि उनावहाय बिपिएफ पार्टीजोंहाय थाफानानै खामानि मावदों आरो बेयावबो बियो जायगा मोननैनि खारनावहाय एनडेपिफोरजोंहाय गोरोबफानानैहाय एनडेपि एक्स फराम बेखौहाय बिथाङा लिडिं खालामदों, बेखौ जों बयबो मिथिदों। फैयै फैयै बिथाङा जेरैबो सुबिदा मोननैनि खारनावहाय एपिबि पार्टी दानानै आइजोफोरनि थाखाय मोनथायखौहाय हास्थायबोनाय जोङो नुनो मोनदों। दानिया जोङो नुनो मोनबाय जे बिथाङा बिजेपि पार्टीनि अक्सिजेन लाखांनानैहाय बिपिएफ पार्टीनिबो अक्सिजेन लाखांनानैहाय आरोबाव बिपिएफ पार्टीयावनो बिथाङा दिनैहाय माने रेस्ट लानो नागिरनाय इसारा होनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। बेफोरबायदि लिडारानो बर' हारिनि थाखाय लेथेर फेथेर खालामनानै होग्रा। दा आं मोनसे रिक्वेस्ट बेखौसो सानदों, आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सार आरो इउपिपिएल पार्टीनि मावथिफोर आरो जेसेबांनाखि माहारियारि आफादनि रायजो राजा मावथि नोंथांमोन, जोङो हायोब्ला नैबे समावहाय जोङो डाइरेक्टलि स्टेटनिसो स्ल'गान होनांसिगौ। स्टेटखौसो जोङो दाबिफिननांसिगौ। मानोना जों बिएसिबो दाबियाखैमोन, बिटिसिबो दाबियाखैमोन, बिटिआरबो दाबियाखैमोन। स्टेटसो दाबिदोंमोन, सभारेनसो दाबिदोंमोन। जाय एनडेपिफ्रा दिनै जेलाव जोबनानै दंजायो बिथांमोना सभारेनसो दाबिदोंमोन। दा सभारेननि जायगायाव जोङो स्टेट मोनोब्लाबो जोंनि थाखाय जों गुबुन हारिजों नासयजानायनिफ्राय बारग'गोन। बेनिखायनो जोङो स्टेटखौनो स्ल'गान होफिननाया जोंनि थाखाय मोजांसिनसो होननानै आं सानो रायजोफोर। दा नोंथांमोना मा बुजियो? बिनि सायाव गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होदो। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।